अमनो नुगुई रिएक्ट खाया ने मुसुलिया हाय फन रिएक्ट मा खायसिनाय बाक्सा बररक जाजाया फन ngै मानो बाट अमो ब्लाइ नांमानि जागै दं हा जों बलंगोनो आसाइले हा थिगनो जों बलं जागावनो दंलायो जों बलं जागाव दंफानो सिनि थानायाव तिनि हायो इंटरनेट दङ मोबाइल एंड्रॉइड दङ इनके जों इंटरनेट एंड्रॉइड बाय जों पूरा दुनिया से जों नायै मानो बुजियै मानो बाक्सा बररकले ताललो मंगल ग्रहराव से थाङै दंबायले हा फिया जोंनो नायै नायदि जोंले तिनि बोसि अमाहाय जागाव से दङै दंख तिनि 2021 बिले बोसोर गुसुक थांबाय बायखा बोसोर सक दंबायखा बोसोर जोंनो तिनि हाय 2021 पसि 1930 1950 सननि जे वानसokmwng गेनतावनो माइंडसेट दंमोन उ जागाव से तिनि सासे क्लाइजाक ngै दंख इंटरनेट जुग ngै दंमोन जागाव फानसि पूरा दुनिया से मोबाइल लो सर्च खायके से पूरा नायमला बर देश तमा सोले तमा बुथुं परिसे जों सोरङै बुचियै नायमला फिया तिनि बोसि आसक कसाम वानसokmwng जराबाय बाक्सा जत बरनो आपग्रेड ngै दङ जतनो जराबाय बाक्सानो डेभलप ngै दङ फिया जोंले जराबाय तमासो उंक्लाव ngै थांनांसिनि वानसokmwng र यस सिनि मुसुक तै हायके सिनि जागाले डेभलप याखोन सिनि जे 2021 फन अमा हाय जागो जों दं दङ फिया सिनि वानसokmwng सिनि माइंडसेट बनले जों केबो जों रोयना रयाबले डेभलपले बनि जागो माने बनि या फाव ngै दङ माइंडसेट खायनिले निजिनि खुदनि या फाव नबले उ मानैनो सादे जों खायि मानिया थिगनो तिनि हायबो स्कूल कॉलेज परेवै गोबां बरनो ग्रेजुएशन ngै थाङो रोङो साव गोबां दंबायला हाना यस जे बरक माहाय रोंजा सिजाग ओंखनो मैजिक निसाय लॉजिक नो बिलीव खायको ना अंखा खायबो कने लॉजिक नो जों बिलीव खायनि नांगु मैजिक बाय ब्लाइनो अंकलो आगेनि कक जोङै थांला मैजिक र कने ओ मानैरनो जों सोरङै ब्लाइ आगोगै थाने नांतो जों रियलिटी नो बुजिवै तानि हनखा हनखे तिनि हायनायदि जों बैबाय ट्राइबेल लो हजागला हनखे जों सोशल मीडिया रो नलायबो बेलायनो हात नांजोमोन इखो नुगो जों ट्राइबेल वी आर त्रिपुरासा जों इंडिजिनास त्रिपुरानि जतनो अमायखे सोशल मीडिया आव सावै दं पिया तंमोनो नायबै नायदि ओ तंमोनो नायबै नायखेले पूरा बुजिमान हा अमाय हजाग थाय तंमो सि ngै दङ कसिने तंमोनो जों चेंज खायला जों जे मुसुगो उ तंमोखो तंला सिने माइंडसेट नो जों अपग्रेड खायो उ तंमों तंगै दं हनखे साबो होइमन नाय निजे साक्षी अमायखे से बै वाव सिमा होना इनखे कसिने उ कल्चर उ तंमों नो जों चेंज खायनि नाङै दं दे दिनै हाय जराय बाक्सा जों अपग्रेड ngै 2021 ngै दं 21 नि तंमोनो इंटरनेट नि जुगै दं इंटरनेट नि जुगनो न बुसिवै डिजिटल इंडिया सिङै थांतो हा फिया तिनि बोसे मैजिक अमा हायरोसि गोलैलाय दंख किसिनि माइंडसेट चिनि सबकॉन्शियस माइंड चिनि ब्रेन बाके सामंतां बाके बिलीफ सिस्टम क्रिएट बहायरनो तै जों बेलायनो सोरङानि नाङै दंख या दे जों बलं जागाव दंफानो नांजागोदे उसिनि दफानि जे तंमों गोसाम उ मानैरनो जों खिबियां हांखे जों सिनि दफानो बाके कुसुकनि सालायनाय हायनो बनो जों बनो स्लाइबानि नाङै दं हा उ मानैनो जे खिबिथायनो खिबिनाय जे काहानो कोन तेबो डेभलप खायनि तेबो अपग्रेड खायनि कोन जों सायै नावानि तिनि हायो रोङानि नाङै दं उ जरा सक फायला हा तिनि हायोले सो बनो जों सिनि माइंड बाके सामं तांरनो जों काहामखे बुजिलायनि रोंलायबानि बाङैनो आंले बय किसा कालेक्ट खायजाक दङ मुगै दंना उ बुक्स रनो नावै परेवै नायदि अम परेवानि नांगै दं हा तिनि जे अमनो सोरंखेसे पूरा जिंदगी प्रॉफिट पूरा लाइफ प्रॉफिट आजेवै जाय थांमोन उ मानैनो सोरंमानि बाय तानि इखनो ज्ञान न खनो केबो सैना माया ज्ञान के जे थैया सास लगेव दङ हानि बाङैनो ज्ञान न जों ताबुक नावनि नांगै दं हा जदि नों ओ बॉयस रनो नों परेया ngै दं हा ngै दं खांखो वाइसासे जों आजायो मैदन आरो वाइसासे जों आजायो सियाखनो थाङै मापेन थै मा थांनाय
हाय मा वाइसा साइ माने जरा रव जों काम केन सिवै बुसिवै न उमानै रन जों साकसाव बिलिभ खाइबो बुसिनाव जिनि दफानि बरावनो बसों हेल्प खाइबानि बाङै जों मासा तेवलाइसने नों आं बासा खेसि जिनि दफाबो कुसु कासिनाय हाया साराले नगै दं हना अमा हाय खेन गोलगै दंनायखौ